बेसेबां भिडिअखौ दानलाय आरो खेबसे माने मा होनगोन बेखौ रेकर्डिं खालामफिनलाय दानलाय रेकर्डिं खालामफिनलाय खालामनानै जोङो माने भिडिअखौनो एंगारनो बावगारलांलायलायो आरोना आंथ' बिदिनो जायो माने जेब्लानाखि आं भिडिअ रेकर्ड खालामनो थांगोन ना भिडिअखौ रेकर्डिं खालामगोन ओमफ्राय गाव हारसिंनो नायनानै जायाखैदां मायाखैदां होननानै दानफ्लांबाय थायो ओंखायनो आं नोंसोरखौ बुंनो थाङो जायफ्रानोखि दायोनोखि फेसबुक बा इउटुबफोराव भिडिअ होनो सानदों नालाय नोंसोर बेबायदि दाखालाम आरोना जि रेकर्डिं खालामदों नोंसोरो बेखौनो खेबसेयावनो होनानै हो नोंसोर गावानो नायनानै नोंसोरो जायाखैदां मायाखैदां होननानै नोंसोर सानना लाबाय थानो हाया नङाबा नोंसोरो माने माब्लाबाबो भिउ आरो साबस्क्राइबार मोननो हानाय नङा आरोना नोंसोर बिदि खालामबाय थादोंबा नोंसोरो भिडिअ हगारनो लेट जालांबाय थागोन नोंसोरा आरो गावानो एसे लाजिनाय बायदि बुंगोन आंनि बाथ्रा बुंनाया जायाखैदां आंनि भिडिअआ मोजां नङादां होननानै नोंसोरो बिदि सानना लानाङा नोंसोरो एगारनानै हो नोंसोरो जि भिडिअ रेकर्डिं खालामदों आंबो नै माने जि रेकर्डिं खालामदों बेखौ आंबो गावानो जेने तेनेसो एगारो आरो आंबो माने भिडिअखौ माने माबाफोर बुंगोन आं मानसिफोरा होननानै आंबो गिलुंसो माने एगारो आरो थेवबो आंबो नोंसोरखौ बुंनो थाङो जायफ्रानोखि भिडिअ रेकर्डिं खालामदों नोंसोरो एगारनानै हो भिडिअखौ नोंसोरो लाजिनाङा आरोना मानसिफोरा माबासो बुंगोदां माबाफोर सानगोनदां होननानै नोंसोरो जेबो साननाङा नोंसोर जि रेकर्डिं खालामदों बेखौनो एगारनानै हो मानसिया एसेसो माने सोलोंलांनाय बायदिसो माने जों भिडिअफोरखौ जों माने मोजां एडिटिं खालामनो हायो जों माने बुंनाय बाथ्राफोरखौ जों सोलोंलांनो हायो आरो ओंखायनो जायफ्रानोखि इउटुबफोराव फैनो गोसो जादों खुलिनो गोसो जादों नोंसोरो फार्स्ट भिडिअफोरखौ नोंसोरो लाजियालासेनो एगारनानै हो अब्लानासो जों भिडिअफोराव माने भिउस मोननो हागोन आरो ना माने साबस्क्राइबार मोननो हागोन जों लासैसो सोलोंलांनो हायो माब्लाबा जोंनि साबस्क्राइबारा माने 1 लाख 2 लाख बिदि फैखाया साबस्क्राइबारफ्रा जोङो माने जिर'निफ्राय स्टार्ट खालामबासो जों सोलोंनायजों लोगोसे जोंनो साबस्क्राइबारफोराबो बारायलांगोन लोगोसे नोंनि बाथ्रा बुंनाय नोंनि केमेरा हमनायफोरा गासैबो माने जिर'निफ्राय स्टार्ट खालामबासो नोङो सोलोंलांनो हागोन आरो लोगोफोर ओंखायनो नोंसोरो लाजिनाङा आरो भिडिअ खालामनोबा जि भिडिअ खालामदों नोंसोर बेखौनो एगारनानै होबानो जाबाय इउटुबाव अब्लाना नोंसोरनाव भिउ फैगोन आरो कमेन्टफोराव नायनानैसो नोंसोरो मटिभेसन मोनगोन आरो मटिभेसन माने माया जायाखै मा जादों बेखौ कमेन्टफोराव नायनानै कमेन्टआव हरखागोन मानसिफोरा नोंनि भिडिअ खालामनो जायाखै मा जायाखै लोगो नोङो माने बिसोरनिफ्रायबो एसे सोलोंनो हागोन आरो ना अब्लानासो नों माने इउटुबाव साक्सेस जानो हागोन आरो बेखौनो बुंबाय लोगोफोर ओंखायनो जि भिडिअ शुट खालामदों नोंसोर खेबसेयावनो एगारनानै हो बेखौ नोंसोर नायफाफिनबाय थानो दरकार गैया आरो नों जि भिडिअ खालामदों बेखौ नोंसोर इउटुबाव खेबसेयावनो एगारनानै हो आरो बेखौ नायफाफिनो दरकार गैया भिउ फैगोन फाया बे उननि खुरां आरो लाइक होगोन होआ बे बिसोरनि खुरांसै ओंखायनो नोंसोर जि भिडिअ खालामदों बेखौ नोंसोर खेबसेयावनो शुट खालाम आरो बेखौ इउटुबाव हगारनानै होबानो जाबाय